हेलौ लोगोफोर जोङो ब्लगाव थांनो नागिरदों मोनसे फिसा खामानिनि थाखाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, सिनारिफोरखौ नायलांदो। जों थांगासिनो ब्लगावहाय। लामाया जोबोद गाज्रि लोगोफोर, नायदो। आरो बियो ओरै जाहैबाय लबार बागानजों बियो गासिबो। नायदो लोगोफोर, बियो लबार बागानजों गासिबो बियो। नोंथांमोना नायलांबाय थादो सिनारिखौ। ओमफ्राय जोंना ब्लगा देबिटला जायो, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, पस्ट अफिस जोंना टिपकाय गोलैयो आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो। बिनिफ्राय आंनि खर'आ लान्थासो नै लोगोफोर। दाखालि आंनि बिमाया थैदोंमोन नालाय। Oh my god, टफि थाबोबाय। र' टफि थाबोबाय, टफिया। Oh shit, टफि थाबोबाय, टफिया। नै लामायाव टफि थाबोदों। Oh my god, बारजों माबादों, बिरखारदों बारजों टफियानो। बारजों बिरखारलांदों। बांगालफोर गायो।